खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं मोनसे जोबोद गेदेर अफार लानानै फैदों मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास हन्डा शोरूम आरो चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH हन्डा शोरूमा नोंथांमोननि थाखाय मोनसे गेदेर अफार फोसावदों फुजानि थाखाय फोसावनाय जादों बे अफारखौ नोंथांमोनहा बाइक एबा स्कुटि बायनो गोसो दंबा बे खाबुखौ थाबैनो लानो हागोन लोगोसे नोंथाङा नोंथांनि जायखिजाया कम्पानिनि गोजाम बाइक एबा स्कुटिखौबो सोलायनानै गोदानै बाइक एबा स्कुटि लानो हागोन फुजानि अफारफोरा जाहैबाय खम रां होग्रोनानैनो एबा ल' डाउन पेमेन्ट होनानैनो फाइनान्सआव नोंथाङा गारिखौ मोननो हागोन नोंथांनिया जुदि बेंक एकाउन्ट गैयाबा बेंक एकाउन्ट खुलिनानै होनायनिबो राहा दं बेसेन नाङालासे मोननै हेलमेट मोननो हागोन बेनि अनगायैबो स्क्रेच अफारबो दङ जायखिजाया माबा मोनसे प्राइज मोननो हागोन जेरै टिभि साइकेल कुकार मिक्सार आरो फुल टेंक पेट्रल नोंथांमोनहा मोननो हागोन जायखिजाया मोनसेखौ नोंथाङा मोनथारनो हागोन फुजानि धामाका अफारा थांनाय 5 सेप्तेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 अक्ट'बरसिम थागोन मानास हन्डा शोरूमा मानिकपुरनि इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्टा दिगाव नोंथाङा जुदि माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9706679347 नङाबा 9401616128 नङाव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन आरो चिरां जिल्लानि काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH हन्डा शोरूमनिफ्राय माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 8720957824 नङाब्ला 9101037416 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन